रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो थाखाय बर'फ्रा नाजायोब्ला बा सोमावसारोब्ला बर' हारियाव सुनामिफोरबादि समयसा सोमजियो। रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो नाजानायखौ हमथानो थाखाय बे फर्मुलाखौ बाहायदों। बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं आरो दिनै गोदान कन्टेन्ट मोनसे लाना फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। मैया दाखालि बावैसो जालांनाय बर'नि रियेल हिस्टरि, बर' हारियाव जानाय मोनसे जारिमिन, बेखौ आं नोंथांमोननो आरो लाना फैबावबाय। बर'फ्रा थब थब बावोथ', बेनिखायनो आं आरो लाना फैबावनाय जाबाय गोसोखांफिनहोनो थाखाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै दुखु मोनग्रा रागा जोंग्राफोर दं, आं बिथांमोनखौबो खावलायगोन गुरैयै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। आरो बांसिन जेन रागा जोंबावो आंखौ बिनि थाखाय, मानोना आं जि बुंदों बेयाव माखासे बर' हारिया बुजि मोननो बा सोलोंनो गोनां दङ। आरो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ थाम्बनेलाव लिरनायखौ नायनानै। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो नागिरोब्ला बर'फोरनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव तुफान, सुनामिफोरबादि गाज्रि गिख्रंथाव महर लायो। आं दिनै बेखौ नोंथांमोननो खेंफोरना होनि। रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो थाखाय बर'फ्रा नाजायोब्ला बा सोमावसारोब्ला बर' हारियाव सुनामिफोरबादि समयसा सोमजियो। 2021 मायथाइयाव रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो थाखाय रायजो राजाफोरा खौसे जानानै होस्रिखावनो हाबाफारि लादोंमोन। खननै खालामनाय जादों बे हाबाफारिखौ। खनसेया जाबाय उदालगुरिनि नलबारि डायमन्ड फिल्डआव। बेनिफ्राय सेकेन्ड टाइमा जाबाय चिराङाव हाग्रामा ब्रिजआव खालामनाय जादोंमोन। बे सुबुं गौमा जिथु बर'फोरनि खुद्रिसारनाय, बे खननै खुद्रिसारनायावनो बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि तुफान फैबाय, सुनामि फैबाय, हुलुस थुलुस बर'फोरा, आरो सानै बेक्तिनि जिउबो मुंख्लं जालांनो गोनां जाबाय। नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा? जनक कुमार आरो जोंसार मोसाहारि बिथांमोना बे सुनामियावनो मुंख्लं जालांबाय। जनक कुमार, जोंसार मोसाहारिमोननि मुंख्लं जानायनि गुबै जाहोना जाबाय रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो नाजानायनि थाखाय। आं दिनै बेखौ खेंफोरना होनो नागिरदों। जों फिल्मफोराव नुयो नङा होमबा? माखासे गुन्दाफोरा, माखासे गेंस्टारफोरा गाज्रि खामानि मावो। सोरबा रेप खालामो, सोरबा बुथारो, सोरबा किडनेप खालामो। थिग बेबायदिनो जोंनियावबो फिल्म बायदि जाना थांबाय आरोना बर'फोरनियावबो। जों फिल्माव नुयो, साउथ मुभि, बलिउड मुभिफोराव गुन्दाफोरा माखासे गाज्रि खामानि मावो। आरो बै गुन्दाफ्रा, बै गेंस्टारफोरा सोरनि थिननायाव मावो? सोरबा राजनेताफोरनि थिननायाव मावो, नङा होमबा? राजखान्थिनि नेता, राजनितिकनि नेता, बिसोरनि सोरबा MLA, मिनिस्टार, बिसोरनि थिननायाव मावो बै गेंस्टारफोरा बा गुन्दाफोरा। थिग बेबायदिनो जोंनियावबो सेम स्टाइल जाना थांबाय आरोना। जुदि बर'फ्राबो बे जारिमिनखौ, बे काहानिखौ फिल्म बानायोबा ओरैबायदि हिट जागोन। जेब्ला रन्जन दैमारि सारखौ बर'नो थाखाय बर'फ्रा सोमावसारो, खननै सोमावसारनायावनो ओरैबायदि तुफान फैबाय, जोंनियाव गुन्दा ओंखारब्रबबाय, नङा होमबा? ULB मुंनि 12सा गें मोनसे ओंखारब्रबबाय। आरो बिसोरो मोनसे रिलिज भिडिअ हगारबाय मोखां खाथेनानै। बेखिनिखौ लानानैनो जोंनियाव तुफान फैबाय आरोना।
सुनामि फैबाय। बे सुनामिया जाबाय आरो बे ULB आफादा जाबाय बे रन्जन दैमारि सारखौ बख'नो थाखाय, सोमावसारनायखौ हमथानो थाखाय, बर'फोरनि खुद्रिसारनायखौ हमथानो थाखाय बे सुनामिया फैदोंमोन हो। आरो बे सुनामियावनो जनक कुमार, जोंसार मुसाहारि बिथांमोना मुंख्लं जालांनो गोनां जाबाय। बुजिदों दा नोंथांमोना आं जि बुंदों? बे रियेल फिल्म बनायोब्ला बे जारिमिना ओरैबायदि हिट थांगोन। सेम फिल्मनि बायदि खालामदोंना खालामाखै काहानिया? बे ULBफोरा बोरै बुजिखो? आरो दिनै ULBआ बहा थांखो? बहा दं? आराम एस्कर्ट होनानै लांबाय गुवाहाटियाव। BTC आवनो दोनोबा बा बर'फोरनि जायगायाव दोनोबा बिथांमोनखौ फोजोबनाय जागोन। बेखौ गिनानै जायफोरानो थिननायमोन बिथांमोनानो आराम लांनानै दोनहैबाय। नङा होमबा? सेम स्टाइल दा, फिल्मनि बायदि ना काहानिया? बेयो जाबाय गासिबो राजखान्थिनि फर्मुला। राजनेताफोरनि थिननायाव जादों बेफोरो। राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव बे रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो नाजानायखौ हमथानो थाखाय बे फर्मुलाखौ बाहायदों। नोंथांमोना काहानिखौ नायनानै माबायदि बुजिखो? आं आरो दा जि बुंदों बे सैथो नंगौना नङा खौराङा? नोंथांमोना बिजिरगोन। दानि जिथु जोंनि BTRनि मानगोनां प्रमद बर' सार, बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय NIA, CBI माबा माबि वेलकाम खालामनाय जों नुनो मोन्दोंमोन निउसाव। BTCनि फैसाखौ जाख्रुबनाय नेताफोरखौ, BPF नेताफोरखौ जेलाव हरनायनि खोथा दंमोन। दिनै बेफोरो मा जाखो? सिरि जाजोब्बाय। आं बुंनो लुगैदों रायजो राजाफोरा, बे CBIफोरा जुदि फैबायब्ला, NIAफोरा फैबायब्ला, बे बर'नि गेजेराव जिथु सुनामि फैदोंमोन बेयाव मुंख्लं जानायफोरखौ CBIफोरखौ नायबिजिरनो थाखाय खावलायनांगौ, बा NIAफोरखौ नायबिजिरनो थाखाय खावलायनांगौ। बेखौ सोर खालायनायमोन? सानै मुंख्लंआ मानि थाखाय जाखो? आरो ULBआ मानो उजिखो? सोर थिननायमोन? जों निउसाव नुनो मोन्दोंमोन हाग्रामा महिलारिया बे गोदान आफादखौ बनायदों होननानै, हाग्रामा महिलारिया थिनहरदों होननानै। जुदि हाग्रामा महिलारिया थिनहरदोंब्ला NIAनि आखायाव हगारनांगौ बे केसखौ, आरो CBI होदोंब्ला CBIनि आखायाव हगारनांगौ, आरो बिनि थार फिननायखौ बर' रायजो राजाफ्रा लुबैनांगौ। बे जाथाया, बे जारिमिना राजनेताफोरनि थ्रुलि जादों। रायजो राजाफोरा बुजिनांगौ। जियानो जादोला लोगोफोर, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो नागिरोब्ला बर' हारिनि गेजेराव तुफान बा सुनामिफोरा जोंनि गेजेराव गिख्रंथाव जाथायफोरा महर लायो। नङा होमबा? जों एकदम नायजोर नायजोर नुथारबाय। मैया दाखालि बावैनि जाथाय, BTR एकर्ड जानायनि उननि जाथाय बियो। मानसिफोरा, बर'फ्रा बावो नालाय थब थबनो, बेनिखायनो आं दिनै बे जाथायखौ, बे जारिमिनखौ नैबे बर' हिस्टरियाव थिसनबावनाय जाबाय दिनैनि बे भिडिअ'आव। जियानो जादोला बेसेबांसिम दिनैनि भिडिअ'आ।